हेलो फ्रेंड्स, वेलकम टू द माय यूट्यूब चैनल। मैं आप सभी को मेरे चैनल में स्वागत करता हूं। मैं यहाँ थुलुंगापुरी में आया है। ये थुलुंगापुरी जगह का नाम है। यहाँ पे मैं आप लोगों को दिखाने के लिए ये वीडियो बनाया है। आप लोग देखते रहो मेरी वीडियो को शुरू से लास्ट तक, क्योंकि मैं यहाँ आके आप लोगों को दिखाने के लिए वीडियो किया है। अच्छा लगे तो वीडियो को लाइक और सब्सक्राइब कर देना। itu jagar नाम हल थुलुंगापुरी। itu আছে दतमा बाजारर ओसरत। ইয়াতে আমার বডফা উপেন্দ্রনাথ ব্রহ্ম বডিটো ইয়াত সিমেন্টারি ৰখা হৈছে। আজি আমি আপোনালোকক এই ভিডিঅ দ্বাৰা সবাইকে দেখুওৱা হৈছে। जायगाया जोबोद समायना नायनो। नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैब्ला बे जायगायाव फैनानै नायफैनो हागोन। बे जाहैबाय जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेवहाय फबनानै दोननाय जादों। सोरबाफोर नुवाखैब्ला नायफैनो हागोन। बे जोंनि दतमा जायगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोदै देहाखौ बेयाव फबनानै दोननाय जादों। दिनै आङो नोंसोर साफ्रोमबोनोबो बे भिडिअनि गेजेरजों बेवहाय भिडिअखौ खालामनाय जादों आरो भिडिअखौ नायलांबाय था। ये है बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म का सीमेंटरी। यहाँ पे उसका बॉडी को रखा हुआ है। ये है दतमा जगह में है। इसको मैं वीडियो की तरह आप लोग को दिखाया है और वीडियो को शुरू से लास्ट तक देखते रहो। बेवहाय गोबां रोखोमनि फुल बिफां लाइफांजों समायना साजायनानै दोननाय जादों। यहाँ पे सारा पेड़ पौधों से सजाया गया है। ये है बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म का, ये है बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म का मूर्ति है। जों जेब्ला उन्दैमोन अब्ला बे बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिउ गोमादोंमोन। बे समाव जोङो क्लास 4ल'मोन। यहाँ पे पेड़ पौधे से पूरा जगह सजा हुआ है। बेवहाय गोबां बिफां लाइफांजों बुंफबनाय बिबार बारि आरो बिफां लाइफां समायना जायगा। सोरबाफोर नुवाखैब्ला फैनानै नायफैनो हागोन। बे उन्दैफ्राबो बेवहाय बेरायफैदों। बे उपेन्द्रनाथ ब्रह्म, बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनानै दोननाय जायगायाव गोबां सुबुंफ्रा बेवहाय बेरायफैयो। बेलासि आरो फुङावबो बेयाव बेरायफैयो, नायफैयो। मानो होनबा बे जायगाखौ बयबो मोजां मोनो। आदै नोङो बेवहाय नेयोना? बेहायनो थायो। ओरैनो नोङो बेयाव खामानि मावनाया बेसे गोबाव जाखो? बाहाय 22 बोसोर जाबाय आं। 22 बोसोर ना? 22 बोसोर। दे। थारमाने आंथ' बाहाय
थायो थानाया खिन्थु आंना अफिसा बिटिसिआवसो। बिटिसिआव ना? बिटिसि गभर्नमेन्टनि खाजोन। गभर्नमेन्टनि अ दे बे जाहैबाय जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जायगा बेहायनो बिनि देहाखौ फबनानै दोननाय जादों। बे जाहैबाय थुलुंगाफुरी दतमानि थुलुंगाफुरी। ये जगह का नाम है थुलुंगाफुरी। यहाँ पे फादर्स ऑफ बडोस उपेंद्रनाथ ब्रह्म का बॉडी का सीमेंटरी यहाँ पे रखा गया है। इसलिए मैं आप लोगों को सभी को ये वीडियो के द्वारा दिखाया है और अच्छे लगे तो लाइक और सब्सक्राइब करना। याते आमार बड'फा उपेंद्रनाथ ब्रह्म बॉडी सीमेंटरी याते रखा हुई एटु हल थुलुंगाफुरी। यार नाम तो हल थुलुंगाफुरी। ये जाहैबाय थुलुंगाफुरी। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो देखायनाय जाबाय। बयबोथ' मिथिखागौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। बे जाहैबाय बर'नि बिफा। हेल' लोगोफोर, आङो दिनै बेवहाय बे जायगानि नामा जाहैबाय थुलुंगाफुरी। बेयो दतमा बाजार खाथियाव दङ। बेवहाय मोनसे जोंनि बर'नि बिफा बड'फानि गोथै देहाखौ बेयाव फबनानै दोननाय जादों। बे जाहैबाय थुलुंगाफुरी। बेखौ आङो दा नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों देखायबाय आरो भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था आरो मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। मानो होनब्ला नोंसोरनि सापर्ट हरनायावसो आंनि बे भिडिअ बा चेनेला जौगागोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो नायगिरिफ्रा आंखौ एसे अननानै सापर्ट खालामबानो जाबाय। हेतु हल आमार दतमा जगह से हेतु नाम हल थुलुंगाफुरी। আমি আজি ইয়াতে ভিডিও বনাইছে আপোনালোকক দেখাবৰ কাৰণে আৰু ভিডিঅ'টো ভাল লাগিলে লাইক আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবি। এইটো হ'ল দতমা অঞ্চলৰ থুলুংগাফুৰী।